गिबिसिनथारावनो दा बे समाव नुजाफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे आं गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे नाजावना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो खौरां मेलावहाय फैनो गोसो गैयाब्लाबो फैनो गोनां जानानै फैबाय मोनसे बिसयखौ लानानै। दा बेनिखायनो जे बिसयखौ लानानै दिनै खौरांगिरियाव नुजानो गोनां जादों, बे बिसयखौ आं बुंफोरनानै होनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय। थांनाय समावहाय प्राग निउसनि सासे खौरांगिरि फुंखा बरगयारि होननाय जोंनिनो साखाथिनिनो जायो, आंनि न' खाथिनि बे फंबायजों आंहा माखासे बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बिनि सायावनो बिथाङा दिनै मोनसे निउसखौ दामदों आरो गोबां पेपारफ्राव बियो गावखौ धुमखि होदों, माबा माबि बुंनानै जोङो पेपारफ्राव होनायखौ नुनो मोन्दों। दा बेनिखायनो बिनि सायाव जाथाया माबोरैमोन आरो माबोरै जानो मोन्दों बिनि सायावसो आङो बेखौ क्लियारिफिकेसन होनो होननानै नोंथांमोनखौ बेयाव लिंनानै लाबोनाय जादों। जाथाया जाहैबाय जोंनिनो जारागुदि 2 नम्बर बेयावहाय थांनाय सानबासो सिगां मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों। बेनो जाहैबाय पुष्पेन बर्मन होननाय बिथांनि फिसाज्ला दैयाव गब'नानै गोमानानै थादोंमोन आरो सानब्रै सानबानि उनाव दाखालि बे लासखौ मोननोबो हानाय जाबाय। जेब्लानाखि लास मोनथै अबस्थामोन बे समाव बिथांनि बे न'खराव गोबां दोलोनि गोबां हान्जानि मानसिफ्रा थांनानै बिथांमोननि न'खराव दुखु खस्थ'खौ सहायफाहैदों एबा खौरां लाहैदोंमोन। थिग बेबायदिनो जाथाय जानायनि सानसे उनाव जोंबो बेयावहाय जोंनिनो MLA जिरन सार, आं आरो रेवरुवा सार आरो गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बे न'खरावहाय खौरां लाहैदोंमोन जाथाया माबोरै जाखो आरो दिनैसिमाव मोननो हाखोना हादिया गोथैखौ होननानै। थिग बे समावनो जों सहैनायनि सिगां बेयावहाय बिथांमोननि सात्र संस्थानि आक्रासुनिफ्राय बिथां मा नाम होनो सनातन राय बिथाङाबो बे न'खराव दंहैयोमोन खौरां लाहैनो थाखाय। दा थिग बेबायदिनो बिथांमोन सहैनायनि इसे उनाव जों सहैदों आरो जों सहैनाय टाइमावनो बिथाङा मोनसे बाइट लाबाय थादोंमोन बे न'खरनि गोमानायनि सायावहाय। बे बाइट होफुनाय समावहाय बिथाङा मोनसे सोदोबखौ प्रयोग खालामदों, बेनो जाहैबाय जोंनि जिरन सारमोना खबर मोननानैबो नायफैयाखै होननानै। नाथाय जाथाया बिदि नङा, जों बेखौ न' खाथिब्लाबो जोंनो रावबो खबर हराखैमोन। जेखि जाया खबर मोननाय लोगो लोगो आङो जोंनि जिरन सारखौ बे न'खरसिम लानानै थांदोंमोन। दा बे समावनो बे प्रेस मिट होफुनाय टाइमावनो जों सहैनायनि उनाव बेयावहाय आरोबाव सासे सपन आइस होननाय बिथाङा माखासे थर्ख बिथर्ख स्टाइलनि खोथा जोंनि सारखौ बुंदों। बिथांनि बुंनाया ओरैबायदिमोन जे बे गोथै गथ'नायनि एकमात्र खार'ना जाहैबाय बेयावहायनाखि गोबां कम्पानि JCB जावनानै गोबां हाखर हाला जाबाय, बेयाव गब'नानै थैदों, बेखौ बन्द' खालामनांगौ बिथाङा दाबि दैखांदों। आरो बेयावहाय जोंनि सारा क्लियारिफिकेसन होदों जे बेखौ नायबिजिरनांगौआ जोंनि माखासे डिपार्टमेन्टनि, जे बेयाव मावनायफ्रा एक्सुवेलि रयेल्टि दंना गैया, जुदि रयेल्टि गैयाब्ला बेखौ आयेननि भाबैसो राहा लानांगौ होननानै बिथाङा क्लियारिफिकेसन होबाय थादों। थेवब्लाबो सपन आइस बिथाङा माबा माबि बुंबाय थानायाव आं बिथांखौ बुंदों, सपन दा दिनै जों बे न'खराव फैनायाव जों बे बाथ्राखौ बुंलायनो नाङा, मानो होनब्ला गोथैया माब्ला आरो माबोरै जों मोननो हागोन बेखौ जों सिन्था लाग्रोनांगौ, बाखि खोथाखौ जों उनाव रायलायगोन होननानै आं बिथांखौ खावलायनाय दोनदों। आरो बेयावनो जोंनि बे बाथ्राया जोबनानै थांदों। आरो बिनि उनावनो बिथांमोना जोंनि जिरन सारनावबो माखासे बाइटफोरखौ लादोंमोन। आरो ओइदिननि जाथाया बेखिनि। बिनि उननि दिनाव जेब्लानाखि बिथांमोना सनातन रायनि बिबुंथिखौ जेखौनाखि निउसाव दामो बे समाव आं नायबाय, नायनानै आं जेबो सानाखै, सासे सात्र संस्थाफ्रा साफ्रोमबोनि सायाव बुंनो हानाय अधिकारा दङ, बेखौ जों जेबो खर' साना लाब गैया, बे स्वाभाबिक। नाथाय ओइदिन आं फुंखा बिथांखौ बिसोर मोनसे खोथाव बुंहरदोंमोन जे जोंनि सारनि निउसखौ मानो दामनाय जायाखिसै। अब्ला बिथाङा डाइरेक्टलि माखासे मिडिया बिथांमोनखौ ब्लेम होदों जे बिथांमोनासो दामदों, आंथ' नङा। नैबेयावनो बिथांजों मोनसे एसे जोंनि गेजेराव मबाइलाव मेसेज थरखा-थरखि दङ, बेयाव गिदिर मोनसे माबाबो गैया, नोंथांमोनाबो बयबो नायजोबनो हागोन। दा बेखौ लानानै बिथाङा जे एफा गिदिर गोजौआव थांगोन जों बेखौ सिमाङावबो सानाखैमोन। आं सानदोंमोन खोथाया फंबायजों आं रायलायबाय बेयावनो जोब्बाय, नाथाय बिथाङा बेबायदि सिरि थायाखै। मैयासो आरोबाव आंनो प्रेस मिट गसाइगाव प्रेस मिटनिफ्राय शंकर चौधुरि होननाय बिथाङा आंनो फन हरदों। बिथांखौ आं सनमान होयो, बिथाङा सिनियर साम्बादिक। बिथाङा आंनो फन हरनानै ओरैबायदि बुंहरदों, नोंथांनि मुङाव मोनसे कमप्लेन होदों फुंखा बरगयारि होननाया, गथिखे नोंथाङा जोंनि प्रेस क्लाबाव फैनो हागोन नामा होननानै आंखौ लिंहरदोंमोन। अब्ला आं बुंदों दा आं मिटिङाव दं सार, आं थांनो हानाय नङा। आरो बेथ' बेबायदि नोंथांमोननि प्रेस क्लाबाव थांनानै क्लेरिफिकेसन होलायनांगौनि आं बाथ्रा गोनांथि दं होननानै सानाखै। गथिखे फुंखा फंबाया जुदि आंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि मोनदोंब्ला जों बेखौ बिजों आंजों रायज्लायनानै जों डिसकास खालामना लागोन, बेखौ आं बुंदोंमोन। थेवब्लाबो बिथांमोना दिनै जिहेथुके निउसखौ हगारबाय आरो जोंनि सायाव एलिगेसन गावखौ दम होदों, धमकिदों, जोंखौ फैसा जाग्रा होननानै बुंदों, बे गासैबो नंखाय। आं माब्लाबो बेखौ डाइरेक्टलि बिदि बुंनाय जायाखै। गावसो गावनि माखासे खौरांगिरिफोरखौ आंनि सायाव ब्लेम होदों जे उमुक उमुक निउसफ्रासो फैसा लानानै निउस दामो। बिथाङा आंखौ डाइरेक्ट फन हरदों, फननि कल रेकर्डिंखौ नायोब्ला नोंथांमोना रोखा रोखा नुनो हागोन। बिथाङा खालि मेसेजखौल' देखायदों। नेक्स्ट टाइमाव जे बिथाङा फन बुनानै आंखौ बुंहरदों एलिगेसननि बाथ्राफोरखौ, बेफोरखौ नोंथांमोना नुवाखै। प्रयजन जायोब्ला बिथाङा बेखौबो कल रेकर्डिंखौबो दामथों, होमब्लानो गासैबो क्लियार जागोन पिक्सारा। गथिखे दिनै आं थेवब्लाबो बिथांखौ आं खावलायनो लुबैदों, बिथांजों आंहा खुनु गाज्रि बेबायदि दिनैसिम खोथा खाथा-खाथि जायाखै, बुंनोबो हानाय नङा। जों खौरांगिरिनिसिम हेंथायै मालाबा थांनो गोसो जाया, खौरांगिरिखौ जों मालाबा अपमान खालामाखै। खौरांगिरिफोरखौ जोंनो जेब्लायबो नांगौ, जेब्लायबो जों थागोन। जास्ट जोंनि गेजेराव प्रेस मिटआव जिहेथुके कमप्लेन होनानै मोनसे एलिगेसन लाबोनो नागिरदों, बेखिनि क्लियारखौ होनो थाखायल' आं दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'नाय जाबाय। आंनि दा नोंथांमोननिसिम बुंथिनांगौ एबा रायथिनांगौआ बेखिनियानो। गोजोन्थों।